जों मिथिनायाव बर'नि गासैबो थियाटाराव सेंग्रा बैसोनिफ्रायनो गोख्रोङै बिथाङा फाव खालामबोदोंमोन, एक्टिं खालामबोदोंमोन आरो लोगोसे बिथाङा सासे मोजां डाइरेक्टरमोनबो। बिथाङा गावबो ड्रामा गुबुन रावनि ड्रामाफोरखौ ट्रेन्सलेट खालामनानै फोरोङोमोन आरो गावबो फाव लायोमोन आरो बिथांनि बिहोमाया गोबां। गोदोनि दिनाव जिहेथु जोंनिथिं फोसावनाय मिडिया गैयामोन बा बिदि जेबो फोसावनाय जायामोन, बिनि थाखायनो बिथांखौ गोबां मानसियानो आन्दै मिथियैयाव थादों आरोखि। बेनो आरो बिथाङा थांनाय 2022 ब्रेन स्ट्रक जानानै रुंसारि जालाङो। तामुलपुर ओनसोलाव जों मोनसे नायजाब जांख्रिथाय लाबोनो थाखाय तामुलपुर डिस्ट्रिक्टनि दाब दाब ओनसोलनि रिंगु दामसाफोरखौ लानानै मोनसे जों बुरखां नायजाब आफाद होननानै दानाय जायो। बेखौ 1 नं बे हावलियावनो जों दायो। दानानै बिथाङाबो बे नायजाब आफादाव गोख्रों मदद होबोदोंमोन आरो फाव खालामबोदोंमोन, ड्रामाखौ डाइरेक्सन खालामबोदोंमोन। बेयाव सासे आंबो सिंगार हिसाबै दङमोन। दा बे खोथाखौ जोङो मानिनांगोन, बिथाङा जोबोद बिहोमा होलांदों आरोखि ड्रामानि खेथ्रआव, फावनि खेथ्रआव। दा बिथांनि जिथु रोंगौथि बेखौ जों बावनो हाया। आरो बिथाङा गावनि न'खरखौ दोनथ'नानैबाबो, गावनि संसारनि झामेलाखौ दोनथ'नानैबाबो बे बुरखां नायजाब आफादाव जोबोद गोख्रोङै बर'नि हारिमुआव मोजोमसे हेफाजाब जागोन नामा होननानै बिथाङाबो नांथाबदोंमोन आरोखि। बेखौ जों 1991 निफ्राय 2008सिम बे बुरखां नायजाब आफादखौ जोङो सालायलाङो आरो 2008 निफ्राय दिनैसिम दोनथ'नाय बायदि जाना दङ आरो। बेखौ जों दा सानलायगासिनो, जों सानफिनदों। जिहेथु बेयाव फरायसा, फोरोंगिरि आरो सोरबा बिजनेसमेन जायफोरा रोंगौथि गोनां, जायफोरा इन्टारेस्टेड बिथांमोनखौ लानानै जों दादोंमोन नालाय, बयबो बेस्थ'। बिनि थाखायनो जों बेखौ कन्टिनिउवास खालामनो हायाखै। जों गेजेर गेजेरसो सिरिटि श' हिसाबै बा बुरखां नायजाब थियाटार हिसाबै जों बिदि दाब दाब जायगायाव गिदिंना गादोंमोन। आरो बेयाव जोंहा कमप्लिटलि जों थारमाने सेक्रिफाइस, खुनु बेथन गैयामोन। जोङो सेक्रिफाइस खालामनायसो बियो हारिमुनि नामाव। दा बेखौ जोङो एसे सानलायफिनदों आरोखि। सानलायफिननानै जोङो बेखौ फोथांफिनगोन होननानै थांखि लागोन होनना सानदों आरो। बे रुंसार प्रबिन उजिर बिथाङा बर' थियेटारनि अनगायैबो जात्रा पार्टि जि एसामिसफोर दंमोन बेयावबो फाव खालामदोंमोन आरो हिन्जाव सानै जा फाव लानानैबो फाव खालामदोंमोन होननानै जों मिथिनो मोनो। बेनि लोगोसे बिथाङा गुबुन रावारिनिफ्राय बर'आव दानस्लायनानै गोबां नायजाबफोरखौ फोरोंबोदोंमोन, दिन्थिबोदों आरो बेयाव गावबो फाव खालामबोदों। बिथाङा 18 फेब्रुवारि 2022 मायथाइयाव रुंसारि जालांबाय। दा बिथांनि रुंसारि जालांनाया जों बर' हारिनि थुनफावथाय मुलुगाव गोबां खहा जादों होननानै जों साननानै लानांगोन।